प्रमद बर'आ जेननायनि उनावबो मानो एमपि मोनबावखो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा बाजेटखौ मानो 4 मासनि थाखायल' बानायखो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो इउपिपिएल आरो बिपिएफनि सायावहाय भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय इउपिपिएल दोलोआ बिटिसिआवहाय सरकार दानो हायैनि उनावबो प्रमद बर' सारा दिनैहाय रायजो सभायाव एमपि मोनहैबावबाय बे एमपि मोनहैनायनि गुबै जाहोनानो मा नैबेखौ आं नोंथांमोननो बिजिरनानै खोन्थालांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब आरो फेसबुकआव नुदोंब्ला फल' खालामनो दाबाव दायो 2026 नि बिपिएफ सरकारा बाजेटखौहाय दायो 4 मासनि थाखायल' बानायदों मानो बानायदों मानोना बिथांमोना नुहुरखाबाय गोथों लामाखौ थोंजोङैहाय बिनिखायनो बाजेटखौहाय खम मासनि बिथांमोना लाबाय जाहाथे उनावहाय फासिनानै थाबोआ नैबेखौ नोजोर बोनानै बिथांमोना बाजेटखौ 4 मासनि थाखायल' बानायदों दानि गुबै जाहोना मा दिनैहाय प्रमद बर' सारा दिनै रायजो सभानि एमपि जाहैबाय मानो जाहैखो दा जोंहा बिटिआर एकर्डनि सोमोन्दैहाय गोबां इमप्लिमेन्ट खालामनांगौ दंबावो नाथाय गुबै फाइलआ दाबो बारबोआखै दा बैखौहाय बारहोनो थाखाय प्रमद बर' सारा रायजो सभानि एमपि जाहैबाय बे गुबै फाइलानो जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल बै एमेन्डमेन्ट बिलखौ रायजो सभायाव पार्लामेन्टआव थांनानैहाय प्रमद बर' सारा बै एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनानै लाबोगोन जेब्लानाखि बेखौ पास खालामनानै लाबोयो बे लाबोनायनि उनावहाय बिपिएफ सरकारा 4 मास 5 मासनि गेजेरावनो सेल्फ-हेल्प बायबाय आरो बिटिसिआव गोदानैहाय इलेक्सन जाफिनगोन मानो इलेक्सन जाफिनगोन मानोना बै 125 एमेन्डमेन्ट बिलावहाय दङदि समस्ति बारायदेरनाय 40टा समस्तिनिफ्राय 20टा आरोबाव बारायदेरनाय टटेलै 60टा समस्ति जानाय दा बै बिला बादब्ला जोंहा एमसिएलएफ्राबो बांसिगोन बिटिसिआवहाय बेनिखायनो दा बैखौ नोजोर बोनानैहाय बिपिएफआ नुहुरखानानैहाय गावसिनि बाजेटखौ 4 मासनि थाखायल' खालामदों मानोना बिथांमोना नुहुरखाबाय 4 मास 5 मासनि गेजेरावनो बै 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जानानै फैगोन आरो बियो फैयोब्ला बिपिएफ सरकारा सेल्फ-हेल्प जोब्बाय आरो गोदानैहाय इलेक्सन जाफिनबाय बेयावहाय इउपिपिएल दोलोआ पावारफुल जानानैहाय बिटिसिआव सरकार बानायफैफिनगोन दा बेखौ नोजोर बोनानैनो बिपिएफआ दा बाजेटखौ 4 मासनि थाखायल' बानायदों आरो नोंथांमोना बुजिबाय प्रमद बर' सारा मानो रायजो सभानि एमपि जाहैखो नोंथांमोना मा कमेन्ट होयो हो नाथाय खोथाया बेनो सैथो एसे हायाब्लाबो नोंथांमोननोहाय एसेखौ खोन्थाहरबाय भिडिअआ गोलाव जागौमोन नाथाय आंहा केमेरानि प्रब्लेम बेनिखायनो आं भिडिअखौ गोलाव बानायनो हायाखिसै आरो फैगौ भिडिअआवहाय आङो खोन्थागोन बिटिसिआव इउपिपिएल दोलोआ सोरजों फेजेनजाखो मानो जेननो गोनां जाखो नैबेखौ आङो भिडिअ लाबोगोन माखासे बाथ्राखौ आं गोबां थालांबावबाय बायदि मोनदों अब्लाबो एसे नोंथांमोननो खोन्थाहरबाय गोजोनथोंसै बाय बाय